लोगोफोर दिनै एडभान्स आरोना खैना साजायदों बेयावहाय मेहेन्दी लागायदों आरोना नायनानै ला लोगोफोर आं दिनै हाबायाव थांनो ओंखारबाय आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ दिन्थिलांगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आंजों लोगोसे ना लोगोफोर आरो ससेल' ना ओपनिंआ लोगोफोर नायना ला थांनोसै आरोना ना लोगोफोर हाबाया बेयाव जागोन बेयावहाय खैना फज'गोन आरो लोगोफोर मानसि गैथ'आ आरोना लोगोफोर बेनो आरोना बानायबाय थादों नै बरा कमप्लिट दिन्थिगोन आरोना लोगोफोर नोंथांमोनखौ नायलांबाय थाबानो लोगोफोर दिउरिया जोंना थालिर गायनाय खामानि मावगासिनो दं लोगोफोरियाव आलासिफोर सा लोंहोगोन आरोना नै रेडि खालामबाय बेयावबो बहायहांबाय आरोना गेस सकाफोरा बेयाव माइरं लादों लोगोफोर बेयाव ओंखाम जाग्रा आरोना माइरं लाग्राफ्रा नै रेडि जाहांबाय सायहांबाय आरोना लाहांबाय लोगोफोर एबार अमा दाननायाव थांसै आरोना अमा दाननायखौ माब्रै आरोना माब्रै बेयाव ओंखाम संग्रा लोगोफोर नै बेयाव ओंखाम संगोन थिं अमा दानदों आरोना लोगोफोर अमा सावदों नै लोगोफोर मासे दानबाय थादों बेदर दानग्राफोरा दानबाय थादों लोगोफोर अमाखौ मा जादों अमा खोमा नै बे दानबानो टटेल 150 केजि टटेल लोगोफोर जाहांबाय नै थालिर बिफां गायबाय आरोना ओमफ्राय दाहाय बेयावहाय हाबा दानसिगोन नोंथांमोनखौ दिन्थिगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर जुगार लाहांबाय लोगोफोर लाइजु दिरुं बिबारनि दिरुं हमग्राया लाबोग्राया बेलाय डेक'रेसनफ्राव मावबाय थादों नै ओइ नोंखौ माइलावदो न' थांलाय बिजिखौ सोरबा लादोंमोन ना बिजि आबोनाय दं नामा नै फैबाय देउरिया बौमोना फैबाय जोंनिया बिथांमोना रेडि रायजोफ्रासो मोनफैजोबाखै नै लोगोफोर बेयावहाय मैगं हाबाय थादों आरोना हाबानि लोगोसे आरो नै केमेरामेनफोराबो भिडिअ खालामगासिनो दङ लोगोफोर हाबानि गेटआवहाय साखि जलायदों लोगोफोर बेखौथ' नोंथांमोना मिन्थिखागौ दा जाखां लोंखां लास्टावहाय गासैखौबो बाब्राब होग्रा आरोना दहायनिया ल'मोन एबारनिया बे हाय आरोना नै बेयाव दिंफैदों थारमाने हाबा दाननायावहा आर'ज लागोन नालाय ओंखाय बेयावहाय साउन्डखौ क्लियारलि खोनानो थाखाय हाइखौ बेयाव दोनफैनाय जादों आरोना लोगोफोर आर'ज जोबनायसिमालासे बेयाव थागोन बियो मोननैया ओमफ्राय बायजोआव मोननैया दङ ल'आ बे मोननैया हाइ स्टेबलाइजार लोगोसे एम्प्लिफायार रान्धोनिफ्रा फैबाय नै जात्रा होहांबाय अर जरायहांबाय ना लोगोफोर लिस्ट नायदों नै फाला दंना गैया होननानै सासेया दङनो बिथांहा लिस्ट माइरं सुनायाबो जोबहांबाय ना माइरं सुनाया जोबहांबाय सुनिसो जेनजा लिस्टआ जोब्बाय आरो न'से न'नै दङ आरो जाहांजों जोब्बाय
मालै गारना फैनो फैबाय आरोना दामग्राफ्रा लोगोफोर खैना गोदान आरोना बियो खैना गोदान बियो गस्लादों आरोना ओमफ्राय केमेरामेनफ्रा खेबगासिनो नै लोगोफोर बेराय मेंबाय ओमफ्राय दा साहा लोंसै आरोना आं नै साया लाल साहा बिस्कुट लाबाय आरोना नै जानोसै दिनै माबा सोलिबाय थादो डेक'रेसन सोलिबाय थादो लोगोफोर लोगोफोर आं दरा बरायनायखौ दिन्थिनो हायासै आरोना नोंथांमोनखौ दराखौ दिन्थिनोसै आरोना फैजोब्बाय मानसिफोरा गाधोन मारिदो दा गाधोन मारि माने हा बे गोदो हाबायालाय बे माबा थाया बे रायजोनि गुरुमान दंसै हाबा गिदिरबा गाधोनखौ बिदि मारिनाय जायो आरोना हाबा खालि गय थाइबा आरो फाथै गांबा लायो लोगोफोर नायनाला सिखावबा 651 टाका लायनो खावनाबो लांनो हागोन आरोना बिब्दि खालामनाय जायो आरोना लोगोफोर दरानि बिहावा बेनो लोगोफोर लोगोफोर बियो बिआइ खालायनाय आरोना आसारिया जोंनिया मन्त्र बुंगासिनो दं बिआइ खालायदों बिसोरो बिआइ खानायनि आरोना आर'नाइ गानहोगोन एबार लोगोफोर बिथांमोना जोंनिफ्राय बिआइ खालायबाय नैबे जाबाय konberi जाबाय ना आरो नोंनिया हरदो नोंनियाबो मोनखालायबाय आरो लोगोफोर बिथांमोनानो आरोना खैना बरायगिरिफोरा खैना बरायनायाव मोसाग्राफोरा रेडि जाना दंखायो नै लोगोफोर रेडि जाबाय खैना दिरुनसिगोन आरोना लोगोफोर बायजोआवहाय
गिला गोरै गिला ओंखारबोबाय लोगोफोर खैना गोदान आरोना ओंखाम मोनबाय गाजल हादों सातनिनि थाखाय साउथ इन्डियान मिनिगोन गथाय लाजी देवे